everyone, welcome to back my YouTube channel. Hit para गारि सालायनायाव माथो बिराद डिस्टार्बलै भिडिअ बानायनोलाय। नै जोङो दायो फैगासिनो बेलस्रियाव नै फंबायजों आंजों। फंबाया एकदम मेप नायनायाव एखेबारे फैगासिनो लामा आन्दायबाय जोङो। लामा आन्दायनानै मेप नायगासिनो। नायबा बोरै नुवा आरो नायबा बोरै नुवा। ओमफ्राय आं सालायग्रा फुङावनो फैनाय उन्दै मेगन आरो उन्दुनो ओंखारलायलांबाय। सासेया खरलेब जालायबाय आं एसे खरलेबसिन बाला। मेप नायनाय ना मबाइला बेटारि जोबजोबबाय। लकेसन नायनायनो जारला नायनोसै दायो बे लामायानो मोनहैगोन ना मोनहैया जायखिया थांगारनोसै जोङो मेपआवसो थांले मा होनदोंलै सिदा सिदा थांनांगौनो आदसा ओरैजा सिदा ना एबार थांबाय थानोसै उफाय गैया मा खालामनो फैफेरै लामा दायो जों थांबाय थानोसै जायखिया दे बिदिबा थांफायबाय थादो बाला माइ गायसिनानै मा माइ गायनो नागिरदों मिथियालै आयौ बाला बिसोरसो डेन्जार मावथि मारलै गायबायानो खोमा गायबायानो नै एखेजाय फिसा फिसा बेफोरखौसो होनोब्रा मावथि फुख्रियावबो दैयानो फुल राननो थाङा बेबायदि फुख्रियाव मायदि फुलथार दैया मा दै सोदों मालाय बिसोरो इमान बुरजा फुख्रियाव दै सोनो हागोन जानो माइ फुदोंना मा माइलै तु ओ बायदौ কি ধান হ্যাঁ বড় ধান আচ্ছা আচ্ছা রুবলে হল না সোমবারে লগাব কি গাও বলে কয় এখন কি কি গাও বলে কয় তোরা জান আচ্ছা আচ্ছা नुदोंना मालाय होबायानो मावथि ना मावथि खोथिया फुना गायबायानो एकदम समबारनिफ्राय होथारसैनो जोंना बर'फ्रासो खामानि गैया मेसेङाव खनसेल' खेथि मावबाय ओमफ्राय गैला ओरैनो थाबाय दाना लेफ्ट साइड ना राइट साइड मोननै जामा इयाव मोननै जालायबाय ओरैनोथ' आन्दासाव ओरैनो थांनांगौ बायदि मोनदां बेजों माने थम थम थांनाय हिसाबैहाय बेंगलिफोरसो खोमालै बिसोरो लामायाथ' बर्थमान थिगैनो गाज्रि नङा गाज्रि मोनाखै आङो दा आरो बेसेबाबा गोजान दंबायथाय थांगासिनो आरो जायखिजाया बेसेबां खै घन्टा लायो बेखौबो मिथिला दा थांखांनायनि उनावसो मिथिसिगोन কোনফালে আৰু কিমান দূৰ আছে 10 কিলোমিটাৰ 5 কিলোমিটাৰ নদী কোলাজান কি বুলি কয় কোনাজান যাম আমি কোনাজান জৌগাপুৰ বেলশ্ৰী ষ্টেচনটো পাৰ হৈ আগত এইফালে যাব লাগে ন ষ্টেচনটো কি গাঁও কয় এইটো কি গাঁও কয় নহয় সেইটো কি গাঁও বুলি কয় হা মিডিপাম ঠিক আছে ষ্টেচনটো যায়তো এইফালে ন আচ্ছা সেটা ন गोदान मानसिबाथाय नै जायगा सोङै फैगासिनो जोङो मा खालामनो गेटआ गिदिर लामायाबो डेन्जारथार लकेसनाबो खोन्थायानो लकेसन नायबाय लकेसन मोननुवा लकेसनबो गैयानो मा खालामनो दा ओमफ्राय गैया थांसै बेजोंनो होनहरबाय दं सिदा जाबा লাগিব बोलाय बेलस्रिसो होनलायलांबाय माथो बेलस्रियाथ' बेलस्रि मासाव सोंदोलै ना सोङा बेलाय माथो बर' होनबाय माथो रेनाव सोङोबा मादैनाव सोंनो आयंलै बेलस्रिया बेनो ना हो आयं बेलस्रिया बेनो बेलस्रिया बेनो थांबानो दे गरमारा गरमारा मोनसेनो बार ओरैना ओरैजाय ओरैसो जानाय जानो नायजोनो गरमारा बेखौ होनना बुङो गरमारा आरो थांबावनांगौ जाहैबाय जोङो जायनाव सोंबाय बे जाहैबाय गरमारा ओमफ्राय बेलस्रिया थांबावनांगौ दहाय नैबे दैखौसो होनदोंमोन खोमालै आदैया गरमारा दै बर'फ्रा बिदिनोलै टाउन खाथियाव थाया एखेबारे गोजानावसो थायो
जोंनाबोथ' बिदिनो मा खालाम दा जोंना गोदो आबै आबौ होननानै जोंखौ लाना दोनफैबाय दादा बेलसिथ' कोनफाले যাব লাগে সিধা ন আৰু কিমান দূৰ আছে পালে আৰু ন আচ্ছা मोनबाय होनना बुंदों बे जाहैबाय नै ओरैबो बेसर बागान मोजांदोंलै जायगाखौ जोंनिलाय बेयाव बागान मोनसे एसे मोनबाय नै बे बागानखौसो बारनानै मोनबा मोनसिबाय दोंबाय आं बेलसि बागान ना मा बागान बिराद मोजां नुयो बेयाव जायगायाव माबा समाव फैनांगौ बैसाग समाव बेयाव ना स्टेशनটো ক'ত যায় আৰু কিমান দূৰ আছে আৰু বেছি দূৰ নাই ডাইৰেক্ট পাই যাব ন সেইটোৱে ঠিক আছে দেই থেংক ইউ मोजां फिडबेक होबायलै बिथाङा जोंखौ थेंक इउ होननाय लोगो लोगो मालाय वेलकाम जालायलांबाय सोरबा सोंबा रागा जोङोलै बिथाङा खिन्थु रागा जोङाखै मानसिया मोजाङानो बियो साला बेदरा गोसोमबाबो बाला बेरायनो मोजां जागोनलै बेयाव जायगाया माबा गोजानलै बागाननो बाला हराव गिथावथावसोलै माथो बेनो दा नङा जानो बेनो खोमा दा बारलांसै ओमफ्राय टाउना बोरैजाय बेनो टाउना ना बे नङा बेसो टाउना बेसो टाउन नङा ना इयो माथो बेलाय बेखौ बायदि मोनखादों मानसि नाहरबाय जोंखौ जुम खालामला माथो इयो नोंमारगौथ' आरो नेबाय दं आरो माने मानसिया थ' बे साहा लोंसै खोमा आरामनो मोनफैबाय ना बेनो जायगाया ओमफ्राय बोरै थांगोन दा जोङो ओइ जोंना माथो मोनहैगोन र' बेनोमोन गोदो माने स्टेसना आरो दाथ' गैला दाथ' ट्रेना फैलालै बेजोंहाय दा दाथ' ट्रेना फैला लाखिला ना फैनायाथ' फैयो लाखिला क्लस जाथारबाय हा ओंखायनोथ' हरसेल' खेबसे लाखियो माथो लाखिबायदिब्रा बोरायराय बेनो जाहैबाय बेलसि स्टेसना मा लानांगौ जालाय माबासो लानोसै खोमालै माबा जुसफोर लानो नागिरदोंमोन माथो गैया नामा इयाव मोनगोन खोमालै माबा जुस बा मोनगोनथाय मिस्टिखौ लानोसै मिस्टि बर'ना हारसाब्रा बर'सो बे मिस्टिखौलाय मोनसे आङो खै बोसोरसो जाखो बांसिनलाय दखान होनायालाय बबावमोनलाय नोंसिनालाय न'आलाय बेयावनोखा नामा जोनोम बेयावनोखा जानो नोंसिना न'आ आं सोनोसै दे सोदोब्रा बेखौ सोदो मोनसे बेनिफ्राय दे बेखौनो जानोसै ना लानोसै सोदो मोननै जाबाय दा फैबाय फैना जों फार्स्ट टाइम माबा लाखो मिस्टि लाबाय माबा लाबाय दा मेंना फैनायजों साहाखौ लोंसै खर'खौ थान्दा खालामसै नैबेनो साहा दखानिखौसो मोजां खोन्थानांगौ र' खै बोसोरसो जाखो मादैया साहा दखान होनायालाय ओरैनो 6 मास जाबाय नामा ना बारा 6 मास आच्छा बबावमोन ओमफ्राय जोनोम न'आलाय आंनि जोनोम जायगा थंग्लासोहाय थंग्लासो ना बेसे गोबाव जाखोलै बेयाव फैनायालाय उन्दैयावनो खारबोनाय बेयावनो हाबा जाबाय उन्दैयावनो खारबोनाय आच्छा गथ' गथाय बिदिनो जायगाया आं एसे गोसोआव फैहां मोनदों औ एखेबारे जोब्बाय एबार हारसा गामिया बै जरायसो दंबा एसे दैमालु जाहैबाय दैमालुनोलै दैमालु ना मालु बेखौथ' मिथिला आङो बेखौथ' मा जायगानि बेखौथ' मिथिला ओरैजाय थांबा मा मोनहैगोनथाय ओरैजाय थांबा मा मोनहैगोन जोङो दायो ओरैजाय थांसै ओरैजाय ना आच्छा ओरैजाय होलांबाय जोङो ओरैजाय थांसिगोन ना नैबेल' नङा स्कुला बेनो दैमालु स्कुला बेनोमोन ना लामाफ्रा जाथ'वाखै दाबो वाव लहित मोननिया दिनै आदैया
फैदों दा बिजों थम-थमखौ लाना फैदों बिसिनाव सोंनिलै सोंफ्लाङो बिसिनाव र' ओइ बाबु ओरै फैलाय बिसिना न'आव बलै Lah. देरसुं ना Decung. ओं Oh, sase. बेसे गोजान थांबावनांगौ Dam थांथारनानै. थांथारनांगौ ना बेसे गोजान थांबावनांगौलै साहा खरसारसो. सा खथारावसो ना जाबायला मोना बेनो दा गामिया ना नोंना मा नामब्रालै Soniram. सुनिराम नों मोजां सिनायो ना जाबायलाखौ आच्छा गथ'फोरनाव सों जों माने गथ'फोरनाव सोंबाय आङो जों माने बेलेगजों फैयाखै लामाया बेनोनो बिराद गोबाव जाबायमोन ना फैया लामाया मोनसेयानो लामाया माने बावलायलांबायना जोंबो थांसै एकदम गोजानथारावसो अब्ला जों आं फैबाथ' कारेन्टआनो गैयामोन कारेन्ट गैयामोन ना दाथ' कारेन्ट बेफोर गयफ्राबो गैयामोन फिसा ओरैनो गायनाय गोजामोन गयफ्रा गय बागान दंमोन ना अबाव थांलै नोंसोरा सेंग्राफोर अबाव थांलै अबावलै जाबायला मोना न'आव बबेखैलै No, ओं Urisida. सिद्दा आच्छा नोंसोर सिनायोना जाबायलामोनखौ सिनायो Zabila. ओं Zungaminda. नोंसोर गामिनि खोमा जाबायला सिनायो दा अ फिसा फैगासिनो आच्छा आच्छा बै न'खरसेयाव गैयामोनलै नङाना नै न'खरसेयाव दंमोन खारबो गोदानसो बिसोर न'खरसेया नायदो दा गयखौबो एसे मोजां ना लामाया गुसेब नालाय गारि फैबाथाय माने एसे उसुबिदा जायो आरो लामा गुवारबाथ' जेबो नङामोन दा लामाया गुसेबथ' माने एरायनानै होगारलायनांगौ जायो माने नैबे जाहैबाय रायजोनि मन्दिर नामाथाय गंनै दंखायो बाथौ लामा नै बायदि फिसा साजों सोनांगौ जाहैबाय गावना थम थम नालाय फिसायाजोंनो हाबो जोंना थम थम नङाथ' बोरो राव गैया नामा देरसुङा नुदों गया माबायदि गाहायावनो थायदों आयौ जोंना बिदि खाथि मायाव गाहायाव थायालै नुदोंना एथ' मोजां जादों नाखै गया गाहायावनो थायो मालाय अबेखौ बारला मोनहागोन नामालै नायलाय एसे खोन्थानां नै गय बिफांफ्रा एबारसो फार्स्ट थायजेनो नामा थायखांबाय ओरैजाय नै गासिबो थायजोब्बायानोथ' जोङो दायो फैयै मोनफैबाय नोंथांमोना जायगाखौथ' एसे खोन्थाबाय नोंथांमोना माबायदि नुगोनथाय बेखौथ' आं मिथिला बुंनो रोंला जोङो दायो दसे जिरायनोसै बेनिफ्राय दसे जिरायनानै एसे जायगाफोरखौ खोन्थानो हागोन हायाथाय नायनि माथो लामाफोरखौबो गारि थांजानाय नङा बायदि नुबाय आङो थांफाबाय थादो जेसेबां हायो आंबो हानायमानि खोन्थालांनो नाजानोसै मा खालामदों नै हांसो रेडि खालामबाय बेखौ जानोसै जोंनो मा थैयाखै नामा एसे खोन्थानां गोबावथार जाबाय नुयिया फंबायखौ एसे जेन मोजां खोन्थानोसै आं नै होलाय मानसिया माबायदि जाखो नै दारि ओंखारलायबाय बोरलाय मा लाजिलाबाय ना आया नोखै सासेखौ नुबावखैसै आङो दासिमबो बबाव थांदों सासेया नाखि थाखोमागासिनो लाजिनो मोखां होनदेगासिनो ओमफ्राय नोंसोर डेन्जारसो मा नाम खोन्थालाय नोंना मा नाम खोन्थालाय मा नाम नोंना मा नाम रानि देलाय खोन्थालाय आंनि मा नाम नोंना मा नाम आंनि मा नाम खारदोंसैलाय मा नाम खोन्थालाय देलाय मा नाम खोन्थालाय ओमफ्राय नोङो मा थाखोआव फरायो नेटसालि माबे स्कुलाव स्कुल नामाखौ बुं फंबाय होथारसै ना फंबाय गोदानाया गोदाथारसैलाय अयबास गैया ना दाउ गोदानाया माबा गुसुंनासो बिदि दाउ गोदानाय नुफेरबायथाराखैमोनलां बिदि दाउ गोदानाय नुफेराखैमोन आङो माबा माथो नुवाखै इजिलि जाबाय माथो मानसियालाय गोदाबाय थाखायोना
गोदाबो थाखायोना अर सायबाय नै जोङो ओरैजाय सिनायासै दां आलासिफोरखौहाय बहा बहानि आलासि माने गुसुआबो ओरैबायदि गुसु नालाय अर सायबाय आरो मा देदों मस्ला मायाव होनोब्रा हांसो बेदराव गोथाव संथार दे ओमफ्राय नोंना न'आव बबाव होनदोंमोनलाय न'आलाय जोनोम न'आ गगामु मा गामिमोनलाय मा गामि सुथायापारा आच्छा आच्छा ओमफ्राय दा बेयाव नों बेसेबां सनाव फैनाय 2014 ना आच्छा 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 गगामुना बेयाव मोनफैबाय होनबा ना 2014 सनाव फैबा माबायदिमोनलाय जायगाफ्रालाय आच्छा आच्छा इयाव आरो ना आबौआ नै आनिया होनदों आबौखौ साफायना लाबोखा आबौखौ आबैखौनो अबेनिफ्राय आबौआलाय होनना बुंदों नैलाय नै आबौआ बेनो आनिया बेखौनो लांफा लांफा होनना बुंदों बायदिफ्रा आबौआलाय होनना बुंदों बावदोंनो आंनो आबै